Ihuna. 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 Oh, ihuna. Kok muliarna ya na muli. Oh, ya orang dokter dong ini tanggung nama dokter nak kenal? Hey guys, good morning. Mau dah ye beregasne, kadamguri tanggasne pita jane. Seng ma jaya? Hei, mbak, mai tanggung kunta. Mai tanggung? Kadamguri bang. Mai tanggung? Bye. Mai tanggung kunta. Tanggung jung tanggung. Kunta olah jah alas pideng. Pido. Orang apa rani alas pideng. Tuh, nang taman ku angin ini vlog aku ini baru nih terbaik. Pido, Raja, soai sula pido. Nama biji mana kau soai sula? Soai sula, rumai sula. Ele. Pido. Nang mau bilang nunggu thano kumpas pido. Kenapa pido? Mana sih saya kan nama mana mule? Pila sudah. Kirim sila. On dikenal bodoh. Agutnya boleh sih. Tokoan aku sih dong kayak ini malah. Tokoan aku sih dong. Tokoan online. Paisa berapa paisa? Tokoan na? Pas tu. Dukan. Oh tokoan kan urut bayar neng. Paisa ni ya paisa urut. Hah? Sekolah itu mana bi? Rata sekolah tu. Mana dong? Tokoan aku sih dong. Fitha जानो थांगासिनो kadamguriyao दिनै फार्स्ट इमान फुङाव इसेबां फुङाव 6टासोआव सिखारदों आं 6टायाव सिखारा बहुद गोबावनो सिखारो kadamguri थांगासिनो फिथा जानो फिथा दखानाबो सोरनि देखायगासिनो र' पुनो गारि फैदों आंगियो नै आंगियो गारि फैदों आंगियो ये गारि फैबाथाय लामा जिङाव हमथाना दोनबाय थायो ओइ mana jadi kau giyo ke? Hei, ang nami ciang. Sase bisa jar na, cuma bisa tangda ada cycle ulang dah ada jani puluh ni suman. Nama mana na senglaga sunu sengra mana ya? Ang kentan na ini kau boleh langsung oh kirim saya. Kau खोन्थाबाथाय जेनेबा गारि फैयो होननानै सिगिनानै जेथिया सिङाव दोननो नागिरोना होमबा सिङाव थाया बियो ओमफ्राय जुदि आं गियो होनना लायोना होमबाथाय जि आखाइ हमथाबनानै जिङाव दोनखायो इसे मावनो होआ गारिया बारागौ मानि Gari, oi, gari fideng gari. Sana nong ai. Gari fideng nong ai. Be, asuna bai malam ini. Tuh, usuna bai. Usuna bai. Pacu. Ayo. Bai kona ti oma sau gasne. Kadamguri. Ai. Itu boy, mana ora? Koram ra. Nena, Jani. Customer kini, palni? Ai, no, itu boy. Nana. Ma fideng. Baba. Baba. Basgarian. Basgari. Bye. Ada masih. Basgari. Oh. Magari. Dampar. Oh, dampar.
जायोना जाया नोंलाय? Jayan. फिथा जायोना जाया फिथा? दखाननो फैनाय दं माथो आरो दखानाव थाङो? नों फिथा जायोना जाया होन फिथा? फिथा जायाबा दखानाव थांनो? Tarik gigi. Iya ya, dampar hande, dampar. Ini dampar gigi gini. 이 dखानाव? राना डाक्टार दं राना डाक्टार ओइ 함띠노 해 जों दाबो फिथा मोनाखै आबैया दाबो फिथा होआखै आबैया दाबो फिथा होआखैना सोर सेन्देल गानदों बबे सोरबा सेन्देल गानोनो सोरबा सेन्देल गानानो मा होनबाय थायोथाय उहुरै मिथिया सोरखौबा होनदोंथाय सोर मुलि जानो जाया नों मुलि ओइ राना डाक्टार दं ओइ थांगोन नामा डाक्टार दखानाव थाङा होमबा जिराय दलद जिरायना था होमबा ओइ डाक्टार फैगोन दलद जिरायना था ओइ नै डाक्टार दखाना डाक्टार दखान थांगोन नों हा 10 taka. इथिं सिगाङाव जिरायला माने 20 taka. इथिं जिरायसिगोन आरो Coba. Arab figin. नों डाक्टार मुलि जायो गन्थंखौ मानो जिरायबाय थादों लेथ्रा Ayo. माबे Tadi dia. आदिन्दु इयाव देखाय बोरो आदिन्निया बोरो Tadi dia. मा जादों Tadi dia. आदिन्दु अन वाव ओइ मा बुस्थु बे मा बुस्थु बे मा बुस्थु ओइ नो बे मा बुस्थु बा आं माला मोनजागोन Last tahun dengan. दे न जानानै खोन्थालाय गोथाव ना गोथावना नङा बोरो नों होजायाखै दाबो एसे गुदुं Bisa nawab saya punya pwede mana tayo mara tambah ya aku bisa tuh. Ayo. Oh, माबे स्टिकार इमोजी दलद लालाय लाफ इमोजी बा लागायालां सासे बोफ्लावजोब्बाय गारदो जाबावगोनसो गारदो थ'नोसै गारदो फैदो फैनायावबा जि स्पिड थाबायबोयो जानोखौबा ओमफ्राय जाखांनानै न'आव थांसैबाथाय नै दा बाम जानो नागिरदोंसो सेन्टार फुड Mai. थाबा थाबाय बोरैबा दालि एसे लाबाय आधा केजि खोमा खुमब्राजों जायोनो गैलानो जानो हायो ओरैनो गारसो दालिसो गैला गाव लायो आं लायो सानदों दालि सिङाव सेन्टार फ्रुट एब्रेना दोनदों मोनसे बेखौसो जानो होनदों नामा आं लायो होनदों लानो हाला होफिनबाय लानो हाया गारि फैयो
माला न' सौसिगोन दे थु हनै हय आयै मिनिंसो सासेया साला थ दुस्थ'सा हारे माला दाउ सौगोनथाय हनै दुलुनबाय नामा दुलुनबाय साबाय अबे समाव माने थगोन अबे समाव बालि हाद्रि अन्थाइ खनगोन अबे समाव बिदाखौ एदावगोन अबा सोरखौबा देखायनानै दसे सम थांगोन सौहैनोबा हले न' सौहैनोबा हले बिराद गोबाव नांगौ मा जाखो खिगोदो मा जाखो खार फै उदै साबायनो नालाय गावहाबो जि हायो बायदि थ' ओइ गोलैगोन लासै साथामबो नालाय एसे दुस्थु बेलाय मालाखौ सिङाव सोना राजा बोखारनांगोन बि नङाबा नालाय बायदि दाउ बियो ओइ क्लास मा भाङो नाया ehno oh ehno खनसे गोलैबाय ओमफ्राय बाम जानो चान्स मोनबाय नै गाबथानानै गोलैबासो गोलैबाय नालाय ehna सिंखाबाय थ ehno खाबाय साला फिथा जानानै आदै न'आलाय बाला गोजोन गैला नै थ होमबा हाब्बाय सिनलाबो अन्थाइ हाबलायबाय हाय नै अन्थाइयाबो खारदो सिनो ओंखारबाय अन्थाइ हाबबायनो सिनोखौ फुना खारबाय खार ओइ बे दखानाव थांगोन नामा नों दखानाव ओइ बे दखानसो दखान ओइ माना फैफिनखो सेन्देल थ आं लागोन थ आं लांगौमोन थ इले न'आव दोननो सेन्देलखौ नुदोंना ओरैबायदि बि माने आंखौ लांनो होब्लासो गावहा लांनानै न'आव दोनबोसिगोननो आं अबेबा गारलांसिगोन आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक कमेन्ट खालाम